सरकारि फोरोंगिरि जानानै LIC एजेन्ट जानायनिफ्राय सांग्रां जा। माखासे फोरोंगिरिफोरा LIC एजेन्ट मावनायखौ आसामनि सोलोंथाइ बिफाना गोख्रोङै सोंखारिदों। गोख्रोङै राहा लानो नागिरदों आसामनि सोलोंथाइ बिफाना बैफोरबादि फोरोंगिरिफोरनि हेंथायै। सरकारि फोरोंगिरि साख्रि मावनानैब्लाबो आरोबाव LIC एजेन्ट जानाया थारैनो सोंखारि जाथाव। जेराव सासे फोरोंगिरिनो सरकारा दान बान्था होनानै फरायसाफोरखौ थि समाव फोरोंनांगौनि थाखाय बिबान होनाय जायो, नाथाय फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ फोरोङालासेनो LIC एजेन्टनि हाबा मावनायाव मुखुब जायो, जायनि जाउनाव गोबां फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइखौ मोननो हाया। बेखौनो नोजोर बोनानै आसामनि सोलोंथाइ बिफाना बैफोर फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोनखौ फोरमायदों। जिल्ला इन्सपेक्टर अफ स्कुल्सफोरनि मिथिहोनायाव दासिम गासै 11 फोरोंगिरिफोरखौ LIC एजेन्ट मावनायखौ नायबिजिरनानै मोननो हादों। बेनिनो 2 फोरोंगिरिखौ कामरुप जिल्ला आरो 9 फोरोंगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि होननानै मिथिहोदों। सोलोंथाइ बिफाना दा बे फोरोंगिरिफोरनि हेंथायै गोख्रोङै राहा लासिगोनखौ मिथिहोनाय जादों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360